হিতাধিকাৰী স্কিম আছে এই স্কিমখিনি বন্ধ কৰি দিয়া लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय रायजोआव भेक्सिन लायैफोरखौ सांग्रां जानो थाखाय खावलायदों रायजो सरकारा भेक्सिन लायाब्ला मोननाय नङा सरकारि रेशन आसामनि साफ्रोम सुबुङानो भेक्सिन लानाया जोबोरै गोनां होनना फोरमायदों भेक्सिन लायाब्ला फैगौ गिबि नबेम्बर खालारनिफ्राय सरकारनि बायदि आसनिनि मोननाय सुबिदाफोरखौ दाननानै होनाय जागोन होनना फोरमायदों मोननाय नङा बैसो जानाय एबा बृद्धा पेन्सन बिधवा एबा रान्दि पेन्सन जुदि अरुणोदय आसनि रां मोनदोंब्ला बेखौबो दाननानै होनाय जागोन होनना रायजो सरकारा फोरमायदों जायफ्रानोखि गिबि नम्बर भेक्सिन लाबाय नाथाय नैथि नम्बर भेक्सिनखौ लायाखै अब्लाबो मोननाय नङा सरकारनि सुबिदा मानोना फैगौ गिबि नबेम्बर खालारनिफ्राय सरकारनि जेखि खामानिनि थाखाय गोनां जागोन भेक्सिन लानायनि रोखा फोरमान बिलाइ जायफ्रानोखि 17 आरो 18 बोसोर बैसोनि जादों बिथांमोनाबो दा भेक्सिन लानो हासिगोन होननानै बुंदों थामहिनबा 17 बोसोर बारदों नाथाय आबुं 18 बोसोर जाजोबै लाइमोनफ्राबो भेक्सिन लानो थाखाय सरकारा खावलायनाय जादों रायजोनि साफ्रोम सुबुंफोरखौ सरकारनि आबुं आसनिफोरनि खाबुफोरखौ लानो थाखाय भेक्सिन लानाया गोनांथार खालामनानै होनाय जादों स' बिदिब्ला सरकारनि बे फोरमायनायखौ नायनानै लादो ভেকচিন সকলোকে ল'বলৈ আমি বাধ্যতামূলক কৰাইছোঁ সেইটো ভেকচিন ল'ব লাগিব আৰু ভেকচিন যদি দুই পালি কোনোবাই নলয় তেতিয়াহ'লে আমাৰ ৰাজ্য চৰকাৰৰ যিমানখিনি হিতাধিকাৰী স্কিম আছে এই স্কিমখিনি বন্ধ কৰি দিয়া হ'ব ভেকচিন চাৰ্টিফিকেট আমি ফেয়াৰ শ্বপতো চাম সুলভ মূল্যৰ দোকানত চাম আমি অন্যান্য যিখিনি হিতাধিকাৰীৰ পেনশন বা অন্যান্য কথা আছে সকলোকে সেইখন চাৰ্টিফিকেট চাই হিতাধিকাৰীৰ আঁচনিবিলাক মুকলি কৰি দিয়া হ'ব প্ৰত্যেকটোতে গতিকে হিতাধিকাৰীৰ আঁচনি গ্ৰহণ কৰিবলৈ ভেকচিনো গ্ৰহণ কৰিব লাগিব এই কথাটো অহা মাহৰ পৰা বলবৎ হ'ব অক্টোবৰ মাহ শেষ হৈছে নৱেম্বৰৰ পৰা এইখিনি বলবৎ হ'ব আৰু ভেকচিন লোৱাটো বাধ্যতামূলক এতিয়া ভেকচিন টপ প্ৰায়ৰিটি আৰু লকডাউন কোনো পধ্যে ৰাজ্যখনত লকডাউন নহয়